खुलुमबाय स्टुडिय'आव आं आमिना सरगियारि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जौखोन्दोआ दिनै 3 मार्चनिफ्राय जागायबाय। सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जौखोन्दोआ कार्बि आंलं जिल्लानि लांहिन नोगोराव थानाय हाजोआरि फोथाराव 3, 4 आरो 5 मार्चआव गाजा गोमजायै खुंफुंनो लानाय जादों। दिनै हाबाफारिनि गिबि सान महरै गाहाय दरखं बेखेवनाय, थान्दै नब्लां बेखेवनाय, आलासि जिरायसालि बेखेवनाय, जामुंसालि बेखेवनाय, गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय, सेथि थान्दै जथुम बायदि बायदि हाबाफारि लानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंफुंनो लानाय सानथामनि मेहेरगोनां हाबाफारियाव सोलोंथाइ फोसाबनायनि गोदान आवथायखौ बिथा खालामना गोदान सोलोंथाइ बिखान्थिनि गेजेरजों बिमा रावनि बिजोंजोंनो गुन गोनां सोलोंथाइ लानो हानायखौ गोनांथि होनानै गोदान सोलोंथाइ बिखान्थि 2020 आरो बिमा रावनि बिजोंजों गुन गोनां सोलोंथाइखौ जौगाहोनायाव जुजिनां बिथिं आयदानि सायाव गेवलां सावरायनाय आरो रांखान्थिनि फोथाराव जांख्रिथाय लाबोनानै गोजोनथियारि सोलायनाय लाबोनानै इयुनाव गोबां खाबु लानो हानायनि थांखि आरो नोजोरजों आदब आरो फालांगिनि गेजेराव रांखान्थियाव गावनि सायाव गसंथानाय आयदानि सायाव सावरायनाय जथुम लानाय जादों। आरोबाव बर' थुनलाइनि बाख्रिखौ आगानसे दावगाहोनायनि थांखिजों जर'खा खन्थाइ जथुमाबो लानाय जादों।